खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2024 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन समाजाव मान बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा
मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरबा लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव बोलोआबो लोरबां जानो हागौ समाजाव मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ मोनफ्रोम खामानिखौनो दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोनगोन बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन
फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।